लोगोफोरजों दा टाउनाव थांनो ओंखारदों फिसालानि आर्मि स्कुलनि ड्रेस लायनो। माने बिसिना ड्रेसानो मोनथाम क्वालिटिनि जायो आरोखि। दा नायलांबानो जाबाय, मोनथाम रोखोमनि ड्रेस गानहोनांगौ जायो। राङाथ' बुंजाया, बहुद रां थांनाय जायो। नायलांदो। दा मोनसे ड्रेस बाखि दंबावोमोन, बेनो बायनो। दा बे ड्रेसखौ लायनो थांगोन। ड्रेस दखानसिम मोनफैबाय जों दा। नायलांदो। ड्रेसखौ बारा फसन्द जानाय मोनासै। गुबुन दखानाव नायफिनसै आङो नेक्स्टआव। गंसे दंबावो, आलागाव थांसै। बे दखानाव नायनोसै माबायदि मोनो। नायलांबाय थादो लोगोफोर।